बेयाव लं जाम्प जागासिनो नै सासे एक्सिलेन्ट मारिबाय सारखौसो खोलैबाय। लोगोफोर जों दंफैयो नै दिनै फरेस्ट एरियायाव, ओमफ्राय नोंसोर नुनो मोनगोन बेयाव नोंसोरनो देखायलांसिगोन आं खारनाय आरो लं जाम्प आरो लोगोसे मा जायो। जोंना खारनायाबो स्टार्ट जागासिनोखा दहायनिफ्रायनो 7:30निफ्रायनो स्टार्ट जाखादों। लोगोफोर ओमफ्राय नैबे प्लाटना जोब्बाय आरोना 8 राउन्ड जाबाय। बिसोर हाबनो हादों फार्स्ट हाबनाया 13 मिनिट 20 सेकेन्डआव। सासे फार्स्ट दा लासै लासैनो हाबफैगासिनो दंबावो माखासेफ्रा। लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय ओमफ्राय आं देखायलांसिगोन फारि फारि लं जाम्प, खारनाय, हाइट सुनाय, चेस्ट सुनाय। ओमफ्राय लोगोफोर बांसिनानो 11 मिनिट 20 सेकेन्ड 12 मिनिट 20 सेकेन्ड बेबायदियाव बांसिन हाबदों आरो बारनायाबो बांसिनानो एक्सिलेन्टआनो दं आरो नोंसोरथ' मिथिखायो लोगोफोर NCC सार्टिफिकेट थानाया 5 मार्क ओरैनो मोनखायो। ओमफ्राय लोगोफोरनि बे लं जाम्प जागासिनो। लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय दा गेजेरावनो बुंनाय जाबाय भिडिअखौ एसेबो मोजां मोनदोंबा लाइक खालाम, चेनेलाव गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालाम आरो आंनि भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्ट खालाम। लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थागोन होनना आसा खालामबाय। लोगोफोर बेयाव लं जाम्प जागासिनो नै सासे एक्सिलेन्ट मारिबाय सारखौसो खोलैबाय। मोजां गोलैखादों साराबो, सिखारनो हागौलायासै सारा। बोखांफैबायसो नै मेदामा सार सासे बोखांफैबाय। लं जाम्प बारनाया गोलैनो नांहैदों। आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनदों होननानै। लोगोफोर नै खारगासिनो गासिबो दासिमहालागै ग्रुप 10सो थांबाय लोगोफोर, ग्रुप 10थासो थांबाय आरो दंबावोसो बिदिनो ग्रुप 6टा आरो 7थासो दंबावो। खारगासिनो नै दाबो। बे एक्सिलेन्ट मारिगोन बायदि आरोना लोगोफोर, बिराद खरा खारखादों फार्स्टनिफ्रायनो। दा खननै खनथाम गिदिंसिनायावसो मा जाहैयो नायसिगोन जोङो। थ' खारगासिनो आरोना ज'नो बयबो। लोगोफोर ओमफ्राय नै दा बे लास्ट रानिं आरोना, लास्ट रानिं ग्रुप रानिं बियो। थ' बाव बिदिनो बारा गैया, बिदिनो 15 जनसोल' दङ। जाय लास्ट रानिं खारग्रा बिसिना मोजां जादों, मानो होनबा
सिंगेल हारसिं खारनो मोनदों। आसा खालामो लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदों होननानै। भिडिअखौ मोजां मोनदोंमोन लाइक खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालाम आरो बे जाय गोदान फैदों चेनेलाव साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ लोगोफोर। अननानै प्लिज कमेन्ट हरबानो जाबाय।